हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौबो आंनि बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ थ' बिदिबा जों दिनैनि बे भिडिअआव माखासे बाथ्राखौ सावरायनि थ' भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन आरो बाथ्राफोरखौ नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामनानै फोरमायलायगोन आरो ना बयबो हेफाजाब होलायगोन थ' बिदिबा भिडिअ आवगायलांसै लोगोफोर जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिफ्रा नासयनाया जागायफिनदोंसै नोंथांमोन ना जों खोनानो मोन्दों जों नुनो मोनगासिनो ना माबायदि खालामलांगासिनो दङ जोंनि एक्स एनडिएफबि बिथांमोननि सायावनो जों नुगासिनो दङ बिथांमोनखौ केस सोबनानैबो जेलाव सोफिननाय ना आरो नै मैयासो जानानै थांदों जाथाय गावनि मोसौखौ बायनानै मोसौखौ बाजाराव फाननो लांनाय बायना लांनाय समावनो ना लामायावनो माबायदि बेंथेनानै बुदों मोसौ सिखाव होननानै नङा गारानो ना मोसौ सिखाव नङाबाबो मोसौ सिखाव साजायनानै बुजादों बेफोरबायदिया जोंनि बर'फोरखौ नासयनाय नंगौना नङा होनब्लाबो बाथ्राफोरखौ सावरायालासिनो ना सिखाव होननानै साजायना डाइरेक्ट बुनाय बेफोरो मा जाथाय ना साजायथारनानै बुनाय जाथाय नंगौना नङा बेफोरो लोगोसे जों दाखालिसो नुनानै थांबाय एनएलएफबिनि चिफ आर्मि चिफ बिथां एम बाथा बिथांखौबो हमनानै दा जेलाव सोनानै दोनदों बेफोर साजायनाय नंगौना नङा दा जोंनि बर' हारिखौ नासयनाय नाख्रेबनायनि खायदा नंगौना नङा बेफोरो ना सोलो बाहायनाय नंगौना नङा बर' रायजो राजा नोंथांमोन सांग्रां जा जोंनि गेजेराव बेफोरबादिया दा नासयजानाया फैगासिनो दङ आवगायाव जों नुनो मोनोमोन ना एनडिएफबिफोर थानाय समाव ना बर'खौ सोरबा बुनो हायोमोन ना सोरबा बर' सिख्लाफ्रा गाज्रि खामानि मावहैनो हायोमोन ना सोरबा जोंनि गेजेराव ड्राग्स फानफैनो हायोमोन ना सोरबा जोंनि मानसिखौ सिगि सिग' खालामना बुनो हायामोन नाथाय दायो जोंनि गेजेराव एनडिएफबिफोरखौ गैला ना गुबुन जाथिफ्रा दायो नाख्रेबनाया सुरुसै ना मानसिया बुजादोंमोन सिखाव होननानै साजायजादोंमोन बे मानसिखौ जों खोनानो मोन्दों बिथां एम बाथा बिनिनो फंबाय एनएलएफबिनि आर्मि चिफ दा बिथाङा मा बुंदों बिथांनि खुगाजोंनो नोंथांमोना खोनासंनानै लादो आं बाथ्राफोरखौ नोंथांमोना खोनासंलांसै बिदिबा खोनासंलांदो जोङो दायो आदा मेद' ब्रह्मनि खुगानिफ्राय आरो नैबे बिथां सासेनिफ्रायनो मिथिनानै लानि माब्रै जानायमोन आदा गथ'नाया बोरै बुलायनाय जाखो बुजालायनाय बुजानाया बे मोसौआथ' फार्स्ट दावलिगुरिनिफ्राय मासे ओमफ्राय जामगुरिनि मानै जोंनि बर'निखा आरो मोसौआ आदसा ओमफ्राय दा बे मोसौखौथ' होग्राया नैबे बेखौ लिंहरनानै होहोलांनाय जादों बायनानै लांदोंमोन आरो ना बायनानै लांदों आदसा मासेया जाहैबाय दावलिगुरिना 8,000 औ ओमफ्राय जामगुरिना 14,000 आदसा बिमा फिसा आरो बायनानै लांदों ओमफ्राय होग्राया बे नालाय बेखौ होहोलांबाय होहोलांनानै बै मागुरमारि गार्लस स्कुल बे स्कुल मोखाङाव गाखोहैदोंमोन गाखोहैनायाव बेखौ लावखारखौ सिखाव होननानै बांगाल सिखाव होननानै फैदों आरो आदसा बे फैनायाव नोंखौ बुग्रोआखैमोन आंखौ बुवाखै आदसा ओमफ्राय फैनायखौ नुबाय आं ओमफ्राय बे बांगालखौथ' बुथारनो होनबाय बुथारनो होननायाव आं हाब मानो बिदि बुनांगौ रायज्लायबानो जायो आरो मोसौआबोथ' गोजाननि नङा खाथिनिनो आं फन खालामनि रायलाय होनबाय आं ओमफ्राय बे रायलाय होनबाबो बे खोथाखौनो खोनासङा रायलाया आदसा फनबो रायलायहोआ ओमफ्राय गावबो रायलाया सिदा बुबाय ओमफ्राय बे बांगालखौ बुनायखौ आं माबानानै हमथाहैबाय आं बिदि बुनो नाङा होननानै रायलाय होननानै आरो जुदि नोंसोर मानिथाराबा आं मोसौ मालिकखौ लायनोसै होनबाय आं ओमफ्राय मोसौ मालिकखौ लायनो होननानै ससे बाइक सालायबा होसोनानै बाइक साबिखौ सिख'बाय आदसा सिख'नानै दाना आंखौ फंनैसो फैदों आरो बेहाय हाब मानो बिदि बुनांगौ होनबाय बियो रायलायबानो जायो आंखौ मानो बिदि बुखो नों जों सिखावबा बिदि सानाव लाबोयो नामा ओरै होनबाय आं ओमफ्राय नोंसोर फैसा बिदेरबाय बै सानैसोआ फैसा नोंसिनिफ्राय फैसा बिबाय फैसा बिदों मानि थाखाय फैसा बिखो बे बिसोरो मोसौ नोंसोर लांबाय थायो मोसौनि 25,000 फैसा बिबाय आदसा हाब 25,000 गाहामथ' बिदि मोना फैसा नांगौबा आं लायना होफैसै बिदि बुलाय सोलाय खालामनाङा हगार हरदो बिदि होनबाय ओमफ्राय बे मोसौ फैसाबो लायहोआ ओमफ्राय दाना बे सिखाव होननानै फैबाय आदसा बेबायदि आरो
बावनो नोंखौबो बुफाबाय आंखौबो बुबाय बिदिनो फंथाम फंब्रैसो बेहाय फैबाय जायगायाव भिडिअ'थ' नुदों जोलायलायनाय बोरै जाखो बे जोनाया उनावसो जेनेबा आदसा बे फार्स्ट माबानायाथ' बै माबायावसोमोन नालाय फोथार खाथियावसोमोन आदसा बेहाय हमजेननाय ओमफ्राय आदसा दाना बिनिफ्राय खानानै लांबाय बांगालखौ खाबाय ओमफ्राय आंखौबो फानफ्रबलाबायदों आरो ओमफ्राय बै उरांफ्रा बादा होदोंमोन औ उरांफ्रा बादा होदोंमोन उरांखौबो लावथिसो देखायलायबावो ओरैबायदि माबा बियो आदसा जेबो रायलाया बियो ओमफ्राय दाना लाना थांबाय लाना थांनानै बै दखानाव हाब बेहाय गस्ला खुलायलायनानै फैयैसिनबाय आरो बांसिन फैहैनाय जादों आरो बेहाय दा जाय बुग्रा बेखौथ' खोनादों अरुप कुमार देसारनि मानसि होननानै दा नोंथांमोना सानो नामा माबाफोर प्लान दंखायोमोन नामा नोंसोरखौ बिदि बुनायनि सोर खिन्थाहरखो फैनानै गरमा गरमि बेबादि खालामफैदों आरो बियो बे ओमफ्राय दा बेखौथ' होनदों अरुप देनि गारि सालाय नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ माबादि साजायनानै बिखौ ब्रा ब्रायै बिसोरखौ साजायथाबनानै बेबायदि बुदोंमोन बुनायाबो माबायदि ना मोसौ जुनादफोरखौ माबा मोनसे खालामब्ला बुनाय बादि बुदोंना आथिंजों जोदों जिबादि बुनांगौ बुदों बेफोरबादि बुयोबा मानसियाबो थांना थानाय नङा बोरैबा ना जिउबो जोबनो हागौमोन दा बेनि सायाव जोंनि बर' हारिया खौसे जानानै एक्सन लानांगौ बे बुग्रा मानसिनि सायाव खोनानाय बायदिब्ला बे बुग्रा मानसिया ना दायो पावाराव थानाय मानसिफोरजों आखाइ दं दा बेखौ जोंनि बर'नि जाथिनि गासैबो आफादफोरा ज' जानानै बिनि सायाव सोंखारिनांगोन ना अब्लानो जोङो बिसोरखौ बेबायदि दुगा जानायनिफ्राय गादबना दोनफिननो नाजानांगोन आरोना थ' बिदिबा रायजो राजा नोंथांमोन सांग्रां जा आरो बयबो खौसे जा जाहाथे जोंनि गेजेराव नासयनायफोरखौ जों फोस्रांनानै दोननो हायो ना जोंनि गेजेराव अयथासार खालामनायखौ जों आरोबाव बन्द' खालामफिननो हायो बयबो खौसे जागोन होननानै आं आसा खालामदों थ' नोंथांमोना मा सानो बे भिडिअनि सायाव बे बाथ्राफोरनि सायाव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन थ' आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर थ' गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन मोनसे खावलायनाय चेनेलाव गोदानबा अननानै प्लिज साबसक्राइब खालामना होलांगोन आंनि चेनेलखौ लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होगोन थ' बिदिबा दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय बाय